दिगखौ थि खालाम आयदाखौ लानानै चिल्ड्रेन इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्राम CYDP हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। चिरां जिल्ला बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन सिङाव थानाय सालगुरि गामिनि सालगुरि बाप्टिस्ट गिर्जानि लांगोनायाव थाइखाजरा एरिया बाप्टिस्ट चार्च लाइमोन आफादनि बानजायनायाव मैया बेलासिनिफ्राय नेभिगेटिं लाइफ जिउनि दिगखौ थिक खालाम आयदाखौ लानानै चिल्ड्रेन इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्राम CYDP हाबाफारिया दिनै गाजा गोमजायै खुंफुंदों। बे हाबाफारियावनो गथ'सा आरो लाइमोनफोरनो गियान होनो थाखाय आलासि लिंनानै लाबोदों लेङाइ आफादगिरि NBBCA उदालगुरि प्रान्जल दैमारि। बेजों लोगोसे EM रन्जित बसुमतारियाबो नुजाथिनानै लाइमोनफोरखौ जिउनि दिगखौ थि खालाम आयदाखौ लानानै सुंद'यै फोरमायो आरो खौरांगिरिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो ख्रिस्टियान जानानै समाजनि माबोरै मोजां खामानि मावनो हागोन होननानै फोरमायो। दिनै जोंनि थुक्राझार बर' बेप्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव गासै ओनसोलावनो बा एरियायावनो गावबागाव मोनसे एरिया थायो, गोबां गामि जथायनानै मोनसे एरिया। बे एरियाफोरावहाय मोनसे चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट केम्प फाथिनाय जादों। बे चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट केम्पनि गेजेरजों साफ्रोमबो ख्रिस्टियान जोहोलाव जोहोलावजोफोरनो जेरावहाय फरायसालि बन्द'खा बे टाइमाव क्लासा बन्द' जानानै दंखायो, मोनसे इसोरनि गाहाम बाथ्रानि नलेज होनायजों लोगोसे संसाराव सासे ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला हिसाबै जोङो माबोरै समाजनि मोजां खामानि मावनायाव हेफाजाब होनो हागोन, बाइबेलाव जिसु ख्रिस्ट'नि जा होनाय बाथ्राफोर बा बुंनाय बाथ्राफोरखौ जों माबोरै फल' खालामलांनो हागोन, मडेल सासे ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला एबा जोहोलावजो जानानै बर' समाजखौ जोङो माबोरै दैदेनलांनो हागोन, जौगाफुनाय हारिनि गेजेरजों फेर फाथिलायनानै जोंबो माबोरै जौगालांनो हागोन, बेफोरबायदि गासैबो बाथ्राखौ नोजोर बोनानै ख्रिस्टियान चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट केम्पनि गेजेरजों सोलोंथाइ होनाय जायो। आरो बे सोलोंथाइ होनायनि दिनै सानबानि जोबथा सान। बे सानबानि गेजेरजों जोंनि थुक्राझार बर' बेप्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों जोङो जा सोलोंथाइखौ बा मिसना जा सोलोंथाइखौ होनो हाबाय, बेयो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां गोहोम गोग्लैगोन आरो फिथाइ थायगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। जेन' बर' ख्रिस्टियानफोरा बर' हारिखौ दाखांनायाव, बर' हारिमुखौ फोगोमनायाव बा जोंनि जा रिति निति बेखौ फोथांना लाखिनायाव मैखोमै बाहागो लानो हायो। गासैबो इसोरनि सायाव जों सोनारबाय। डेफिनेटलि, मानोना इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जोंनि जा सेक्युलार नलेज बा उइसडम मोननांगौ दङ, बेफोरखौ जोङो रिजायनानै जों होलांनो हायो। मानोना डिसिप्लिन, अबिडियेन्स, जेन्टेलनेस, हाम्बलनेस बेफोरो बांसिन धोरोम बिजाबफ्राव थायो। आरो बियो स्पेसियेलि बाइबेला साइन्टिफिक मोनसे रिलिजियास बुक हिसाबै बेनि गेजेरजों एस ए हिउमेन बिइं जोंनि समाजाव माबोरै सान्थि गायसनगोन, सान्थि गायसननोबा डिसिप्लिन माबायदि जानांगोन, डिसिप्लिन जायोब्ला जोंनि गेजेराव माबोरै एस ए हिउमेन बिइं जोङो माबोरै खौसेथि थांनो हागोन, बेफोरखौ जोङो मोननो हायो। आरो सोलोंथाइजों बेहा गोबां सोमोन्दो दङ। सियर डेफिनेटलि इट इज हेपेनिं इन BTC एरिया। BTCनि बायजोआव खोब खम जोंनि बर' ख्रिस्टियानफ्रा जाग्लुंनाय लोंग्लोंनाया BTCनि बाहेरायाव बिराद खम, बेखौ जों मोनदांनो हायो। खिन्थु BTCनि सिङाव दिनै नोंथाङा जेसेबां बार दङ, जेसेबां जोंनियावहाय धाबाफोर दङ, जेसेबां जोंनाव रेस्टुरेन्टफोर दङ, बेवहाय थांनानै नायै जाग्लुंनाय लोंग्लोंनायखौ गुबुन रिलिजियास समाज, बर' समाजनि गेजेराव, खिन्थु जोंनि जा बर' ख्रिस्टियानफोर बिथांमोना बेनिफ्राय रेस्ट्रिक्टेड थानाय हिसाबै न'निफ्राय आनज्रायनानै, बिमा बिफानिफ्राय आनज्रायनानै जेब्ला बिसोरो धाबायाव थांगोन, जेब्ला बिसोरो रेस्टुरेन्टाव थांगोन बा बै मोनानि मोसानाय बायदिसिना क्लाबाव बाहागो लागोन, मेक्सिमामलि बेफोरबायदि वर्ल्डलि इन्जयमेन्ट खालामनानै गावनि जा वे अफ लिभिं बेनिफ्राय आनज्रायनायखौ जों नुनो मोनो। बे मोनसे समाजाव गाज्रि इम्पेक्ट गोग्लैयो। बेखायनो बदनामा बारा जागासिनो दं। आरो बेफोरखौ माबोरै रैखाथि होनो हागोन, बेनि थांखिजोंनो चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्रामफोरखौ लानाय जायो।
बे CYDP हाबाफारियाव गथ'सा आरो लाइमोनफोरा गासै 600 सानिबो बारा डेलिगेट हिसाबै बाहागो लादों। दिनै सानबानि फोरोंनाय हाबाफारियाव सेथि, नैथि, थामथि आरो जायखिजाया ग्रुपनि सासे बयनिख्रुइबो साबसिन बान्थाबो होनाय जायो आरो बेजों लोगोसे मोसानाय बादायलायनायनिबो सेथि, नैथि, थामथि, ब्रैथि, बाथि बान्थाबो होनाय जायो होननानै खौरांगिरिनो फोरमायो थाइखाजरा लाइमोन आफादगिरि बिस्व इस्लारिया। राउन्डखौ होनाय जागोन। बयबो गोबारै आखाइ खबदों। मिस भुमिसा नार्जारिनि थाखाय आखाइ खबना हो। सिगाङावनो आङो इसोरखौनो हामबाय होनग्रोदों। जोंनो इसिबां मोजां दिन बोथोर होबाय आरो जोङो 1 थारिखनिफ्राय लानानै दिनै जोबथा 5 थारिखसिम जोङो मोजाङै जोङो खुंलांनो हाबाय। गासै बिथिङावनो मोजां जादों। जेबो जोंहा माबा मोनसे बिपद खैफोद फैयाखै। सफैदोंमोन माबा मोनसे जोंनाव, खिन्थु गासैबो सल्भ जादों। दाख्लै 2 थारिखनिफ्राय लानानै मा फोरोंखो बा मा हाबाफारि जाखो? दाखाल 2 थारिखनिफ्राय लानानै क्लासा जागायजेनदों आरो नैबे दिनैनि 1 थारिख फुंसिमाव क्लासा सोलिदों 12थासिमाव। बेयाव गोरलैफोरनि थाखाय गोबां बेबादि फोरोंनाय जाबाय, जाय फोरोंनायखौ लानानै फिउचाराव मोजां जाहैगोन आरो बिनि गासैबो थांनानै थानायाव बियो फिथाइ थायगोन। बिनि थाखाय जोंनि गोथार जि बाइबेल ख्रिस्टियाननि बिनि बोसोनखौ लानानै आरो जोङो मानसि हिसाबै जि संसाराव थांनानै थानांगौ, अनलायनांगौ, मदद होलायलायनांगौ, जाथिजों जाथि, बेफोर गासैखौबो लानानै फोरोंनाय जाबाय आरो दिनै जोङो बेखौ लानानैनो जोङो मोजां सोलोंनो हादों आरो जोङो गोबां बेबादि प्राइजफोर रानगासिनो दङ। बे देरहासारनायनि थाखाय जोङो बेखौ मोननो हादों। जोङो सोलोंबाय। सानबा सोलोंनायनि गेजेराव जाय जोहोलाव सिख्लाफ्रा दिनै बे सोलोंनायाव बाहागो लाबाय, जेन' बे सोलोंनाया दिनै बे जोबनाय लोगो लोगो बेयाव जेन' थालाङा, बियो बाहायजाबाय थाथोंसै आरो बेखौ बाहायनायजों सानसे आङो सिगाङाव दाखालि इन्टारभिउआव बुंदोंमोन, आंबो सासे बेबादि सोलोंग्रा सासे स्टुडेन्टमोन। आङो बेखौ गोसोआव लानानै दिनै बेबादि आङो प्लेटफर्माव फैदों। बे जोहोलाव सिख्लाफ्राबो निस्सय बेखौ लानानै बिसोरबो बेबादि जागोन।